जोबोद मोजां बाथ्रा आरो गोजोननायनि बाथ्रा जिहेतु 2020 मायथाइनि 27 जानुवारियावहाय बिटिआरआव मोनसे मोजां गोरोबथा जानानै थांबाय बे गोरोबथानि उनावहाय जोंनि गेजेराव जोंनि ओनसोलाव जि जोंनि गोबां हारिफोरनि गेजेराव जि दाङाबाजि मोनसे दंमोन बे दाङाबाजिया जोंनि गेजेराव दिनै गैला आरो बे दाङाबाजि गैयैनि उनावहाय जोंनि ओनसोलफोरावहाय गोबां बिदि जौगानायखौ जों नुनो मोनदों मानो होनना बुङोब्ला मोनसे ओनसोल मोनसे हारिफोरा माने जौगानो थाखायब्ला जोंनि गेजेराव जेबो दाङाबाजि थायोब्ला माने जौगानो हाया आरो दाङाबाजि गैयैनि थाखाय दिनै जोंनि गेजेराव गोबां जौगानाय जों नुनो मोनदों आरो लोगोसे बिनि उनावहाय बिटिआरआवहाय जे प्रमद बर'नि दैदेननायाव गबिन्द बसुमतारिनि दैदेननायाव जि इउपिपिएलआ सरकार बानायबाय मोनसे मोजां सरकार जों बानायनो हादों आरो बे सरकारनि गेजेरजों रायजो राजानि गोबां बिदि माबाफोरखौ बिदि समयसाफोरखौ सुफुंनो हानायखौ जों नुनो मोनदों बेनिखाय दिनै जोंनि गेजेराव बर' बहाबा गुरखा बहाबा आदिबासि बेनि गेजेराव जिफोर दाङाबाजि दंमोन बेफोर जेबो माने दाङाबाजि जोंनि गेजेराव गैला दानलाय सुलाय जादों मोनसे समाव बेफोर जेबो गैला बेनिखाय मोनसे गोजोननायनि खौरां जों माने रायजोनि गेजेराव जों लांनो नाजादों जाहाथे गासैबो रायजोआ बेखौ बुजियो जे बिटिआरआव दिनै दाङाबाजि गैला नाथाय गोजोननाय आरो खौसेथिनि मोनसे बिदि जायगा माने बिटिआरआ जानानै फैबाय बेनिखाय जों भैरबकुन्द ब्लक हिसाबै दिनैयो समग्र बिटिआरआवनो जादों जों भैरबकुन्द ब्लक हिसाबै जों बिदि बाइक मोनसे रेलि जोंबो लानो आखायाव लानाय जाबाय बिदिनो जोंनि भैरबकुन्द ब्लकनि सिङाव थानाय गोबां बिदि इउपिपिएलनि सोद्रोमाफोरा दिनैहाय बेयावहाय नुजाथिफैदों आरो जों नुनो मोन्दों 500निबो बारा जाहा बेयाव बिदि बाहागो लाग्राफोरा माने बेयावहाय जमा जानानै फैबाय बेयाव जों मिथिनो मोनो जे जोंनि वर्कारफोरा दिनैयो जोबोद रंजा बाजायै दङ आरो गासैनिबो गेजेराव बेयावहाय जों मोनसेल' हारिनि मानसि गैया जों गासैबो हारिनि बेयावहाय आदिबासि होन गुरखा होन बर' होन आरो गोबां हारिनि बिदि जों जमा जानानै मोनसे बाइक रेलि जों लादों आरो बे मोनसे गोजोननायनि खौरांखौ जों गासैबो रायजोनो जों होनो जों नाजादों जिहेतु 5 बोसोर आगान होबाय गोदान मोनसे मिजिं मा थांखि ब्लक हिसाबै नोंथांनो मावनो थाखाय रायजोनि गेजेराव फोसावनो 5 बोसोरावहाय बिटिआर गभर्नमेन्टआ जिगिता आसुनिफोरखौ लाबाय प्रमद बर'नि दैदेननायाव जिफोर आसुनिफोरखौ लाबाय गोबां जाहा जौगाबाय अब्लाबो माने जों बुंनो हाया जे गोबां बिथिङावनो गासैबो बिथिङाव जोङो माने मावजोबनो हादों आरो फैबाय थानाय 5 बोसोराव जाहाथे जों बेनिख्रुइ साबसिन जों खामानि मावनो हायो रायजोनि समयसाफोरखौ जों सुस्रांनो हायो बिखौ लानानै जोङो बिदि थांखि लादों आरो भैरबकुन्द ब्लक हिसाबै जोङो रायजोफोरखौ जों बुजायनो नाजादों जे इउपिपिएल सरकारा दिनै जिहेतु गोजोननायखौ लाबोबाय आरो फैबाय थानाय समाव जोङो गासैबो रायजो राजाखौ लानानै मोनसे मोजां सरकार बानायनानै गासैबो रायजो राजानि समयसाफोरखौ जोङो सुफुंनो नाजागोन बेनो जोंनि 1 नम्बर थांखि आरो बेखौ निस्सय दिनै रायजो राजाफ्रा माने बुजिदों मानो होनना बुङोब्ला बावैसो जाहा 15 जुनथु नभेम्बर बेयावहाय दिल्लीयावहाय बड'लेण्ड महत्सब जाना थांबाय बिनि गेजेरजों जोंनि बड'लेण्डआव जे मोनसे पिस माने जाबाय आरो पिस जानायनि थाखाय दिनै जों मोनसे भारतनि राजधानियावहाय बिदि मोनसे गेदेर प्रग्राम लानो हाबाय आरो स्पेसियेलि जोंनि बर' माहारिया दिनै भारतबर्षनि गेजेराव आरो मुलुगनि गेजेरावहाय मोनसे सिनायजानाय मोनसे हारि जाबाय बेखौ जों सिनायथिखौ होनो हाबाय आरो बिनि उनावहाय थांनाय 3 डिसेम्बरावहाय गुवाहाटीयाव जि भिजन डकुमेन्ट्स जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ जिथु बिदि फोसावना होबाय बेयावहाय 22टा जिथु हारि आरो हारिसाफोरनि जि भिजन जि बिसोरनि मावनो गोनां बिसोरनि समयसाफोरखौ सुफुंनो थाखाय जिफोर थांखि लाबाय बिटिआरआ बे मोनसे माने जोबोद बाख्नायथाव खोथा जोबोद बाख्नायथाव आरो बिनि गेजेरजों जों आसा खालामदों जोंनि बिटिआरआव थानाय गोबां बिदि हारि हारिसाफोरा बिदि जौगाखांनो मोनगोन हारिमुफोरखौ लाखिनायाव गावनि कालसारफोरखौ लाखिनायाव गासैबो बिदि सुबिदाफोरखौ मोनगोन आरो बिनिख्रुइ साबसिन बिदि पदक्षेप आरो मा थानो हागौ बेखौ दिनै रायजो राजाफोरा बुजिदों आरो जों सानदों फैबाय थानाय समाव जोङो नेक्स्ट टार्म्सनि थाखाय जों सरकार बानायगोन आरो बे समाव जों गासैखौ मावफुंनो जोङो बिदि हागोन होननानै जों आसा फारिनाय थाबाय जों थारैनो गोजोननाय मोन्दों जे जोंनि जितु हान्थि सुक्ति 2020 सननि 27 अक्ट'आव जादोंमोन आरो बे हान्थि सुक्ति मर्मे
बिटिआर ओनसोलाव जथेस्थ' हान्थि लाबोनो हादों आरो हान्थि मोनदों जोङो आरो जेरावनिखि हान्थि थायो बेयावसो माने जौगानाय फैयो आरो बेनिखायनो बिटिआर ओनसोलाव दायो जेसेबां जौगादों माने जों माने सानथ्र'हायि होनना बुंनांगोन जे सारियौफाले प्राय दिखावनो बा प्राय माबायावनो दिनै हान्थिनि जुनै जा डेभेलपमेन्ट जादों आरो बिटिआर सरकारा मावफुंनो थाखाय बेखिनि सामर्थ्यखौ मोनदों आरो बेनिखायनो जोङो दिनै बे गोजोननाय हान्थि सुक्तिखौ लानानै जोङो पिस रेलि खालामनो ओंखारदों आरो पिस रेलिनि जुगिदि जोङो रायजोखौ मोनसे बार्ता होनो जों लुगैदों जे हान्थिनि जि बार्ता बे बार्ताया जाहाथे प्रतिजन रायजोनि अन्तराव जाहाथे जों सोनो हायो बा बिसोरखौ जाहाथे जों कनभिन्स खालामनो हायो जे जों जे हान्थियाव दङ जों जे हान्थि लाबोदों जे बिटिआर ओनसोलाव जे हान्थि जादों बेखौ जाहाथे जों रायजोनि सिगाङाव जों बे बाताबरणखौ बा बे बार्ताखौ जों होनो हायो बेनिखायनो जों दिनै भैरबकुन्द समस्ति हिसाबै बेबायदिनो मोनबा समस्तियावबो बेबायदि हान्थि रेलि सोलिगासिनो दङ आरो दिनै भैरबकुन्द समस्ति दिनै नैबेनिफ्राय जागायजेनगोन आरो बेबायदिनो जोङो हान्थि सुक्तिखौ जाहाथे जों आरोबाव जाहाथे इयुनाव जाहाथे बेनिख्रुइ जाहाथे बांसिन जों जाहाथे बिटिआर ओनसोलखौ जाहाथे हान्थियाव लाबोनो हायो आरो डेभेलपमेन्ट थाखाय जों खामानि मावनो हायो बेनि थाखाय जोंनि बे मिजिंआ थागोन।